हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव आं गोदान ब्लग लानानै फैदों। ओमफ्राय जोङो दिनैहाय नगावआवहा थांगासिनो दं आरोना। बेयावहा मोनसे शिब मन्दिर गिदिर दङ। दा बेयावनो जोङो थांगासिनो दङ। दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो दे लोगोफोर। मा देखायनो हायो देखायलांबाय थानोसै। जोङो जि दिनखालि मन्दिराव थांदोंमोन बे दिनखालि माने ओरैबायदि अखा हादोंमोन जोंनि रौतायाव लोगोफोर। ओमफ्राय जेतिया जोङो दिकेजुलि सहैदों अब्लासो अखाया माने नागारदों आरोना। ओमफ्राय ओरैजाय नगावथिंथ' अखायानो गैया, ओरैबायदि मोजां माने बोथोरा। ओमफ्राय जोंनिथिंसो जा अखा हादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय अखा हाबाबोथ' जोङो थांनायनि दिनखौ माने माबा खालामखादों नालाय, ओमफ्राय थांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय फैयै फैयै जोङो नगावनि लामा सफैबायानो लोगोफोर। दायो नै बिराद मोजांखा बोथोरा, बिथिं सान्दुंबो गैया अखाबो गैया, माने बिराद मोजांमोन आरोना बे दिनखालि बोथोरा बिथिंजाय। दायो जोङो सफैबायमोन मन्दिरावहा। ओमफ्राय दायो टाइमा जादोंमोन 12टा लोगोफोर। जोङो जेनटेनसो सफैदों, माने 12:30आवनो मन्दिरा बन्द' खालामो जाहैदों। ओमफ्राय बिनि उनावहा 1:30आवसो खुलिफिनदों आरो। ओमफ्राय बिनिखायनो जोङो माने दायो सफैबाय आरोना। ओमफ्राय दायो जोङो रेडि खालामना लानोसै फुजा होनो थाखाय लोगोफोर। नोंथांमोना नायलांदो दै। ओमफ्राय आं सिङावहा भिडिअ खालामनो हागोन ना हायाथाय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आंथ' बे दिनासो फार्स्ट टाइम थांफेरदों आरोना नगावआवहा। ओमफ्राय जों गासिबो मिन्थियामोन जे मन्दिरा मा ससेयाव दङ। ओमफ्राय जोङो मन्दिरखौ गारबोनानै थांबायमोन नगाव टाउनसो मोनहैसिगौमोन खोमा। ओमफ्राय बिनिखायनो टाइमा लेट जादोंमोन लोगोफोर। माने 12:00टायावनो 12:30आवनो बन्द' जायोनो आरोना, मन्दिरखौ बन्द' खालामोनो। ओमफ्राय 1:30निफ्राय खुलिफिनो जाहैदों आरोना। ओमफ्राय जेने तेने ओमफ्राय लामा ससेयाव सोंफिननानै ओमफ्राय थाबोबाय मन्दिरा। ओमफ्राय आरो गिदिंफिननानै फैफिननानैसो जेने तेने 12:00टायाव सफैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों मन्दिराव फैनानै, ओरैबायदि मोजां मोनदों लोगोफोर। ओमफ्राय नेक्स्ट टाइम फैफिननो लुगैबाय ओमफ्राय आङो। ओमफ्राय फैफिनगोन आरोना लोगोफोर, थांफिनगोन। स' बिराद मोजां मोनबाय गोसोखौ लोगोफोर। ओमफ्राय नै बिसोरबो जोंजोंनो फैफादों नालाय, आंनि हासबेन्डनि स्कुलावनो मास्टार मावो नैबे सारा। ओमफ्राय बिसाबो फेमिलि फैदों। ओमफ्राय दा केमेरा साफायनो फट' साफायनो होदों, बेखाय माने साफायनानै फैबाय आरोना लोगोफोर। बिराद मोजां लोगोफोर। ओमफ्राय जों फैखालि माने मानसिफोरा बिराद खममोन लोगोफोर, खमथारमोन आरोना। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों। माने मानसि बाराब्ला माने खुलुमनोबो फुजा होनोबो एसे मानसि फिरबा दिगदार जायो नालाय। ओमफ्राय बे दिना जोङो एसे खममोन नालाय मानसिफोरा। ओमफ्राय बिराद मोजां जादों आरोना फुजा होनो लोगोफोर। नै बिराद मोजां सोरगिदिं माने टाइल्स होजोबनाय मन्दिरा बिराद मोजां लोगोफोर। ओमफ्राय नोंसोरबो सोर माने सोरबाफोर फैफेराखैबा फैबानो जाबाय आरोना, बिराद मोजां, गोजोननाय मोनगोन नोंथांमोनाबो फैनानै।
ओमफ्राय लोगोफोर नैबे जाबाय बै सारनिनो माने वाइफ आरोना मेसेज ओमफ्राय नैबेखौ आं एसे भिडिअ लाफाबाय आरो खोन्थाबाय आरोना आंना फेसबुकनि पेजबो दङ आरो इउटुबबो दङ आं ओमफ्राय ब्लग बानायो होननानै खोन्थानायखाय एसे भिडिअ लाफाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फैबाय नै जोङो फुजा होखांनानै गाहायाव ओंखारबोबाय न'आवहा थांनोसै होननानै गाहायाव ओंखारबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो मा बुङो फुजायावहा गासै फुजा होगिरिफोरनो माने खेस्रि सङो आरोना प्रसाद बायदि एसे माने जानो थाखाय दा जों बेखौनो जानो होननानै ओंखारबोदों ओमफ्राय बेनि उनाव न' फारसे गिदिंसिगोन आरोना लोगोफोर लोगोफोर जों दायो थांनोसै आरोना ओमफ्राय गारियावहा दङ ओमफ्राय फुजानि नामावहा ओमफ्राय माबा मोनसेबाबो लांनोसै होननानै ओमफ्राय इथिं बाहिगासिनो दङ आरोना लोगोफोर जा गरम जाबाय आंलाय गोलोमजोब्बाय लोगोफोर माने गारिया लाखिना दोनदोंना